बोसोरब्रै समखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों मावनानै फोथांबोनानै लाखिनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायजों लोगोसे हामलायनाय बावहरबाय। लोगोसे इयुनावबो जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बा आं आसा खालामो इयुन जिउ खांनायनिबो राहा होयो आरो लोगोसे जोंखौ समाजखौ सिबिनो हारि हादर माहारिखौ मोजाङै दैदेनलांनो समनि गेजेरजोंनो गोबां बानबुंथि गोनां बाथ्राखौ जोंनि गेजेराव थुलुंगा होनायनि थाखाय जोङो हाबाफारिखौ बेखिनियावनो फोसावबाय आरो लोगोसेनो नैथि हाबाफारियाव जोङो थांसिगोन। नैथि हाबाफारियाव दङ जोंहा अपेनिं सेरेमनि जिपिटिएल पेनेल बेखौ जोंहा बेखेवना होगोन जोंनिनो मानव गेदेर बिटिआरनि बिनिनो मावफुंनो थाखाय सिगां फारसे एबा अफिसाव हाबैनि थाखाय साफ्रोमबो आलासि गेदेमाजों लोगोसे जोंनि खौरांगिरि लोगो नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायनाय जाबाय। कालारानो मिलायनाय मोनबोआसै गासिबो आलदा जोब हा जोङो बड'लेण्ड रादाबा गमामायैनो बिनि गेजेरजों आरोबाव जोङो हारिनि समाज फोसाबनाय बा सुबुंफोरनि गेजेराव मोजां खौरां सेबखांनायाव बा फोसावनायाव जोङो बिनि गेजेरजों खोब सम्भब मदद मोनगोन। आङो बे समाव सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनिनो गाहाय आलासि महरै हांख्रायजानाय माननीय गासैबो आयदाफोरखौ लानानै एबा मित्र बानायनानै जों बैफोर रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिगासिनो मानोना जोंना गोदोनिफ्रायनो मिडियानि जायगायाव बड'लेण्ड रादाबखौनो गिबिसिन होनानै मावनांगौ। मानो होनोब्ला जों जेरैबायदि खम समनि
นั่นแหละหนึ่งคนหนึ่งคนนั่นลงงานหนึ่งคนลงงานหนึ่งคนหนึ่งคนใช่ไหมरोंगौथिखौ लानानै बर' हारियाव मोनसे खौरां बिजोंनि गायसननानै गालांदों बियो बै समावनो जोनोम मोनदों जोहोलावनि गोथार सानस्रि खामानि मावनाय समावनो आरो लोगोसेनो बियो माखासे जेंनानि थाखाय गेजेर ससेयाव थाद'नो गोनां जादों थामहिनबा बिथां गैया जानायनि उनाव आरो बिनि उनाव दिनै फैयै फैयै गोदान जेनेरेसननि लाइमोनफ्रा बे खौरां बिजोंनि हागोन जोंनिनो गाइड सामलायगिरि आरो गाइड सुजुगिरि बिथांमोना आङो बार्थडे केक हानायनि सिगां खनसे मोनसे फिसा हाबाफारि मावलांदों जेराव सोमब्ला बसुमतारिनि गोथार सानस्रिया जाहाथे अरायबो सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बिनि थाखाय आङो सेमिनारनि केकखौ हानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जोङो केक हायोबा जाहाथे बार्थडेनि नामाव बयबो जय होयो आरो लोगोसेनो बार्थडेनि मेथाइ खनो बेखौबो गुरै खावलायनाय जाबाय जोंना बड'लेण्ड रादाबा ब्रैथि खेब जाबाय थामहिनबा 4 बोसोराव आगान होबाय आरो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान लोगोसे जोङो गोग्गाथावबो थाखाय आरो जोङो खोब मोनसे रंजानायनि गेजेरजों जोङो माखासे गियानखौ सोलोंना लानो हाबाय बेनिखायनो जोङो दिनैनि बे गोथार सानाव जोङो Happy birthday to you. Happy birthday, Bodoland Radab. Bodoland Radab. Jai Bodoland Radab ni. Jai Bodoland Radab ni. Jai Bodoland Radab ni. Jai Bodoland Radab khana kata. Bodoland Radab long live. Long live, long live. Bodoland Radab long live. Long live, long live. हाबाफारिखौ मावफुंनाय गोख्रैनो रोजाबनो थाखाय बिथांखौ गुरै खावलायबाय हाल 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 बिथां जोंनिनो बर' हारिनि देंखोगिरि दस्रा मोनबा मालाय आर'नाइ सोंगौमोन दा जोंनिया गैया ना ओरैनो बाहायनोल' हायो
telegrafफोरखौ हालायला फिनो हाला जाहो हाला मोनलायला सैया गाननाय जोमनाय telegrafफोरखौ हालायला खायला गोखा बायदि नोंनि रायदावनानै Zubainnya mereka kengadung dele. Ultas ada. Naku mengenai dia bici hara menamang mai babu bainai silai bici hara naku mengenai dia bici hara dinai semua benaplah tersilot kaku boki baye Sedilah pasai kok. Padau mina, pasai kok. Kenapa kan kau malah pasai kok dau mina? Abainya fैयो दंफाङा बिनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय Nih, postro lahan fैबाय मालाय खौरांगिरि लोगो नोंथांमोन गले खावलायना जाहाथे जोंनि नैबे जौसां fैबाय नागिरलाय yang मोसाग्रा Udah gitu deh. Ini mau please kita kurang soalnya. Ya, Rishi. Itu benar ya video? Hai, dari Willy. Bibi Rani. Rani. Lali.
네, 아와치니 가세요.